दिनै थारैनो बे बाथ्राया जाफुंबाय। गिर्जा न'आव थांनानै इसोरखौ सिबिनो मोननाय नङा होननाया। दिनै नों नांगौबादि इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोननाय नंला। नांगौबादि जिउनि आहार नों मोननाय नंला। रावबो नोंखौ थुलुंगा होनाय नों मोननाय नंला। मानोना बोसोनाव आम'साव लिरनाय दंखायो, जानाय लोंनायनि आंखाल जानाय नङा, गाननाय जोमनायनि आंखाल जानाय नङा, नाथाय इसोरनि बोसोननि आंखाल जागोन, इसोरनि रावनि आंखाल जागोन होननानै। मानोना बोसोन होयैनि सिगां बोसोन होग्राफ्रा बुंखायो, मोजाङै खोनासं, गोसोआव ला। नाथाय नोंसो माबादि खोनासंखो थांनाय समफोराव? नोंसो माबादि गोसोआव लाखो? दिनै नोंनि फोथायनायानो नोंखौ फोथांनानै लाखिगोन आरो नोंनि फोथायियानो नोंखौ फोथैगोन। बोसोना बुङो, इसोरखौ फोथायग्राफोरा फोथायनायजों थांनानै थागोन, जानायजों नङा। मानोना एबार नुजागोन अरिजिनेल फोथायनाय आरो डुप्लिकेट फोथायनाय। मानोना बोसोना बुङो, बै समाव संग्रायजों जावनाय जागोन आरो सान्द्रिजों सालिनाय जागोन, गुग्ला बेगरखौ अराव गारसननाय जागोन, गोगो बेगरखौ बाख्रियाव बुथुमगोन। मुगाया दा बेनो जानानै फैबाय, सायख'नाय आरो बासिनाय। मोजांखौ मोजां आलदा, गाज्रिखौ गाज्रि आलदा खालामसिगोन। बे मुगाया फापनि माहा होनायनि मुगा जानाय नंलिया। बे मुगाया अनखांजानायनि मुगा जानाय नंलिया। बे मुगाया गोसो सोलायनायनि मुगा जानाय नंलिया। बे मुगाया फोरबुजों थांनायनिसो मुगा। बेनिखायनो अनजाग्राफोर, गाव गावखौ लुखांदो। बे बाथ्राखौ दा बुंसै, उनाव बुजिगोन, उनाव मोजांखौ मावगोन, गिर्जायाव उनाव थांगोन, इसोरखौ उनाव फोथायगोन। नों जुदि उन उन होननानै बुंबाय थायोब्ला नों उन जानानैनो थालांसिगोन। बे मुगाया सोरखौबा बुजायनाय बुजिनायनि मुगा नंलिया। बे मुगाया गावनि फोथायनायखौ लानानै गसंथानायनि मुगासो। मानोना नोंनि फोथायनायानो नोंखौ बासायगोन आरो नोंनि फोथायियानो नोंखौ फोथैगोन एबा नोरगाव लांगोन।